हाय लोगोफोर नै जों मोसानानै फैबाय फिसाजो आंना मोसानो फैबाय बैनो फैगासिनो दं ओइ नै बै पाहार खाथियावनो मोसानानै फैदोंमोन दै बारनानै ओमफ्राय दा जों थांनो ओंखारबाय मोनाबाय नालाय सानाबो हाबबाय ओमफ्राय दा जों थांसै लोगोफोर नायलांबाय था ओइ नै बै हाजोआवनो हारसा नालाय हिनजावा हारसाखौनो रायलायबाय थायो गामियाव मेख्ला सादर गाननानै फैदो जुथाया लाबो आंना जुथाया सनानि जुथाया आंना ओरैनोबा 700 गाहाम लादो फैदो ओइ साइकेल सालायना फैबाय थादो ओइ साइकेल सालायना फैगासिनो दं फिसाजोआ मोसानानै थांदोंमोन दख'ना फिसिजोब्बाय बिमाया फंसे बुबाय आरो फिसिनायनि थाखाय ओइनो हाय जोंनि बि बड' भइस चेनेलखौ साबसक्राइब खालाम लाइक खालाम मोजां मोनोबा दा थांनो ओंखारबाय जोङो थांनोसै गोजानथार एसे ससे थांनांगौ आरो बारा गोजानद्रायबो नङा थांनो ओंखारबाय आरो जोङो मोसानानै फैबाय नै मोसादों नाय बे लोगो फिसाजोनि लोगो आंनि ओंखाम उखैबायनो गस्ला गाननो होदो बिमाया फिसिजोबना लाबाय नालाय दख'नाखौ नै नायलाय फिसिजोबना लाबाय लांगा दख'ना गाननो हायावनो फिसिजोबना लाबाय थांनो ओंखारबाय आरो जोङो दे लोगोफोरा मोजां मोनबा लाइक खालामदा शेयार खालामदा कमेन्ट हरनो दा बसै हाय इउटिउब चेनेलखौ मोजां मोनबा लाइक खालाम आरो बि बड' भइस चेनेलखौ भइस चेनेलखौ सब्सक्राइब खालाम चेनेलाव हरनो दा बावगोसै हाय I have